खुलुमबाय दोनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर'। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ 59 नं तामुलपुर बियाबनि एमएलए रुंसारि लेहुराम बर'नि गोसोखां खाम्फानि गाहाय खुन्थिया गायसनदों। आरो मुंदांखा इउटिउबार जितुल राजबंशीनिबो मुंख्लं खाम्फाखौ गायसननाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। नायगिरि नोंथांमोननो जों फोरमायनो नागिरो जितुल राजबंशीया सासे इउटिउबारमोन। बिथाङा भइस आसाम होननाय मोनसे इउटिउब चेनेलनि बिगोमामोन आरो बे इउटिउब चेनेलनि जोहै जितुल राजबंशीनि नाजानायाव बयजोंबो मोनथिजानाय तेलसुरा होननाय मोनसे इउटिउब सिरिजखौ बिथांमोना हगारोमोन आरो बेनि जोहैनो जितुल राजबंशीखौ आसाम नाङैनो मोनथियोमोन। नाथाय जितुल राजबंशीया थांनाय 2020 मायथाइयाव केन्सार जानानै रुंसारि जायो। बिथाङा बि बरुवा केन्सार इन्स्टिट्यूट गुवाहाटीआव जोबथा हां बोयो। जोंनि बारग' एमएलए लेहुराम बर'नि आरो गुबुन मोनसेया मोनसे फिसा पर्दायाव माखासे एन्टारटेनमेन्ट खालामनाय तेलसुरा होननाय तामुलपुरनि सासे रुंसारि जादोंमोन। बिथांनि खाम्फाखौबो बेखेवदों आरो बेजों लोगोसे दिनै बेवहाय इउथआ फुटबल गेलेनाय मोनसे बादायलायनाय लादों। दिनैनिफ्राय बियो तामुलपुर जिल्लायाव सोलिगोन, बेखौबो बेखेवनाय जाबाय। दा आङो मिजिंथिदों जे बयबो गावबा गावनि खामानियाव मुखुब जायोबा जोंनि ओनसोला जोबोद जौगानो हागोन आरो बेनिखायनो इयुथफोरखौ आङो मोजां खामानियाव आखाइ होनो थाखाय आं खावलायदों। जों रांखान्थि जौगानाय, समाज जौगानाय, गेलेनाय, हारिमु गासैबो बिथिङाव जों बयबो बाहागो लायोबासो जोंनि ओनसोला जौगालांनो हागोन, आं बेखौ फोथायो। गेलेमु बिथिङाव जोङो दायो जोंनि सरकारनिफ्राय काउन्सिल फुटबल लिग मोनसे खालामनो थांगासिनो दङ। मानोना जोंनि ओनसोलाव गोबां गेलेग्रा गेलेगिरिफोर दङ। बिथांमोनखौ जोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव लांनो थाखाय माखासे गोजौ थाखोनि कोच जों लाबोनो थाखाय जगाजग खालामबाय थादों। आङो मिजिंथियो फैगौ दानथामनि गेजेराव बे खामानिफ्रा गासैबो मोजाङैनो जाफुंगोन। बेबायदि जेबो गैया। 6 सिडुलनि मर्यादाया आरो गोजौआवसो थांबावदो। जाय बुंदो बिथाङा हयथ' स्टाडि खालामाखै। बिटिआरआ बिटिसिनिख्रुइ आगानसे गोजौआव, बिटिसिआव जिखिनि गोहो मोन्दों बे थानायजों लोगोसे बिटिआरआव आरोबाव माखासे गोहो मोननाय जादों, जेनोखि जोंनि ओनसोलनि गोबां जेंना जेंसिफोरखौ फोजोबनायजों लोगोसे जोंनि ओनसोलखौ जौगानायाव गोबां मदद खालामगोन। आङो साबायखर बावदों हाग्रामा बिथांनिसिम जोंखौ बेबायदि बुंनायनि थाखाय। नाथाय बिथांखौ आङो प्रुफ होनो थाखाय खावलायदों जे बिथाङा बबेयाव रां जाख्ल'दों मादों बिनि प्रुफ होनांगौ। नाथाय बिथांनि समाव जे 2900 रां दाहार जानानै दङ, बिथांमोना जे जाख्ल'जोबनानै बिटिसिखौ धंस' खालामनानै थांबाय, बिनि माखासेनि जोंनियाव प्रुफ दङ। जोङो बेखौ एनि टाइम रायजोफोरनो होनो हायो। गोबां फसंथानफोर फैगोन लासै लासैनो। बिटिआर रेकर्डआव थानाय गासैबो फसंथानफ्रा लासै लासै जोंनि गेजेराव फैगोन। गोथार फोरोंगिरि साननि हामलायथि बावहरदों बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा। नैबे एक्सक्लुसिभ भिडिअ नोंथांमोननो जों दिन्थिनो नागिरदों 5 सेप्तेम्बर थामहिनबा फोरोंगिरि साननि बुब्लियाव बिटिसिनि बुंथिगिरि मानगोनां कातिराम बर' बिथाङा गासैनिसिमबो फोरोंगिरि साननि हामलायथि बावहरदों। दिनै भारत नाङैनो 60थि फोरोंगिरि सान फालिथाय बेखौ फालिनाय जादों आरो बिटिआर ओनसोलावबो फरायसा, फोरोंगिरि आरो गुबुन गुबुन गौथुमफोरा 60थि जि फोरोंगिरि सान बेखौ फालिदों। दे नैबे फोरोंगिरि साननि जोहै आं गासै फोरोंगिरि बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आंनि सिबिनाय, खुलुमनाय, मोजां मोननाय आरो अननायखौ जासिहरदों। मानोना बिथांमोननि नाजानायावनो बा फोरोंगिरिफोरनि जिखिनि हार्डवार्क, बेनि थाखायनो जोङो ओनसोलाव बा उननि जिखिनि लाइमोनफोर बा उननि जिखिनि फरायसाफोर, बे फरायसाफोरा मोजां बा गोग्गो मोनसे सोलोंथाइ मोननो सुबिदा मोनो। आरो थांनाय 2 बोसोराव जोङो नुदों दे बुहुमनाङैनो जि मोनसे कभिड, बे कभिडनि समाव बिथांमोना जिरायना थानायखौ नुवाखै। दे मोनसे समाव अनलाइन क्लास जादोंमोन आरो अफलाइन क्लास जोंहा गोदोनिफ्रायनो सोलिखाबाय थायो। बिथांमोना अनलाइन क्लास सोलिबाय थानाय समावबो आरोबाव बिथांमोना फरायसाफोरखौ बा ओनसोलखौ एडुकेट खालामनो थाखाय बिथांमोना खालि अनलाइनल' क्लास खालामनानै थायाखै। बिथांमोना मेन्टर टिचार हिसाबैबो बिथांमोना खामानि मावदों
बिथांमोना गावबा गावनि फरायसाफोरखौ जोथोन लादों, न'आव थांनानै खबर लादों। दा बैफोर जिखिनि खामानि, बे खामानिया जोबोद माने बाख्नायथाव आरो बेनिखायनो आं बिथांमोनखौ साबायखर होदों, बिथांमोनखौ आङो बाख्नायदों। दे फैबाय थानाय समाव जिखिनि जायखिजाया परिबेसानो जायाथों मानो जाहाथे फोरोंगिरि बिथांमोना गावबा गावनि जि मोनसे बिबान, बे बिबानखौ दा जेरैबायदिहाय बाननानै माने आवगायलांबाय थादों, फैबाय थानाय समावबो जाहाथे बेबायदिनो गावबा गावनि बिबानखौ लानानै आवगायलाङो आं बिथांमोनखौ खावलायबाय नैबे दिनै फोरोंगिरि साननि गेजेरजों। आरोबाव आं बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनायखौ दिनै जासिहरफिनबावदों, जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो मोजांनिफ्राय मोजांसिन नैबेवहाय सोलोंथाइनि थासारि आरो मोजांनिफ्राय मोजांसिन माने फरायसाफोरखौ जोङो बरननो हायो, नोगोरारिफोरखौ बरननो हायो, आं बेखौनो मिजिंथिदों। बिटिआर गोरोबथानि दफा बायदिहै माखासे फरायसालिफोरा इतिमধ্যে फोरोंगिरिफोरनि जि साकरि बियो जालांबाय आरो माखासे थालांबावबाय आरो बियो खोलोब माने पर्यायक्रमे जायखौ होननानै बुङोना, बेयो पर्यायक्रमे बा स्टेप बाय स्टेप बे जिखिनि माने जानो गोनां जिखिनि फोरोंगिरिफोरा थालांदों, जिखिनि फरायसालिफोरा थालांदों, थारैनो बेखौ स्टेप बाय स्टेप माने जि सरकारि, बे सरकारिखौ बिटिआर सरकारा खालामनो थाखाय जोथोन लादों आरो बियो स्टेप बाय स्टेप जालांगोन। थाखाय जोबोद गोजोनथाव, बिटिआर ओनसोलनि थाखाय, जोंनि आसामनि थाखाय बियो माने जोबोद गोजोनथाव। मानोना बिथांनि जिखिनि नाजानाय, बिथांनि जिखिनि रोंगौथि थानाय, बे रोंगौथि थानायनि गेजेरजों बिथाङा थारैनो नैबे भारतनां जि मोनसे फोरोंगिरिनि बान्था, बे फोरोंगिरिनि बान्थाखौ मोननो हादों। आङो नैबेखौसो लुबैबावगोन दे बिनन्द स्वर्गियारि बिथांबायदि आरोबाव फैबाय थानाय समफोराव जोंहा नैबे जोंनि स्टेट लेभेलनि जि बान्था बा जि भारतनां जि मोनसे बान्था, बे बान्थाखौ जोंहा सासे नङा सानै नङा बेबायदि माखासे माने बिनन्द स्वर्गियारि जोनोम जाबावथों, आं बेखौनो फोरोंगिरि बिथांमोननिसिम गुरैयै खावलायदों आरो बेखौ जोङो नाजानांगौ आरो जोङो बेबायदिनो माखासे गुन गोनां फोरोंगिरिफोरखौ जोङो मोननो हायोब्ला जोङो गुन गोनां सोलोंथाइफोरखौ जोङो मोननो हागोन।